नरेंद्र मोदी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद, जेपी नड्डा जिंदाबाद, जेपी नड्डा जिंदाबाद, डॉक्टर मानिक शाह जिंदाबाद। जे आं खाकताया बीजेपीनि साबिन फाइबनि कारणखे अनेक जे 2018 हइते बीजेपी फाइए जेने गरि रामबगे बहु नाय काहाम नो के गरि गरान बगे प साथाय नुथायबो समस्त प्रते मासेर आबदिराव माइरुं हइतेबो बरतुकी हइतेबो समस्त चालु खेमो बाय आं अब बीजेपी नि नीति न कामले नबाय फाइए मालय साबिन फाइजाव हामबाय दिनै जों जतनो बेलेके खाकसांमानि दिनै जों गोदोग मारामै सिनि सीपीएम सिनि अ आता दमबाजयदियां बनि लिडारशिप गोबां मानुखुं कम्युनिस्ट बरक सापर्ट खायदोंमानि कियाबा 2018 नि सिनि त्रिपुरा हावो जे सिनि बीजेपी नि बिसिंथि अन्तिम व्यक्तित्व कोना कोना बेसेर सिनि ब्रक ब्रक मासे मानुया माकाया मासुया नौकरी हुकरी लामा करी तैकरी कारेंट करी गैस करी जतनो नायकलै रोय तमनि हामारि न नगोय अबहाय डेभलपमेन्ट नगोय दिनै बनि बिसिंथै गोबां मा बनना हारै दंनाय र दिनै सिनि बीजेपी नि बानानि तलाव बरक फाइगै जयेन्द्र फाइमा बाङै पाइप्ले के बनो जों पार्टिया फखरबै बनो जों लामसबलायनाय आमनि बाङै जों साइमानो जे सारा भारतवर्षव मोदी नि लीडरशिप ओ भारतवर्ष बसकां थाङै दंगो विश्व राजनीति ओ सि मोदी ताबो लीडरशिप खाइ दंमानि जागाव जों नगो जत्तनि बसकां थां दंमानि अब हाइकेले जों दिनै त्रिपुरा हानिबो कोना कोना आमसायो मोदी नि नगबर बायताबो जत सिनि कोनाव दंयै जे डेभलपमेन्ट करै डेभलपमेन्ट नायनाय हामारि नायनाय तंकसां नायनाय आबरक जतनो ताबो तरक लागि बीजेपी नि बाना फाइ दंगो आबनि बागै ओ त्रिपुरा हानो बहायनो मोदी कमिटमेंट रमानी दंगो ओ त्रिपुरा हानो सुपारस्टेट खलायनाय हा खागानि नांया हानिरं निसि ओ हानो संसा सासि खलायदि हनै ओ हानो संसा सा खलायनायनि बागै जत जों पाल खलायगि ताबो मोदी नि बानाव जों रम लागि आबनि बागै खाका हामयाफोर त्रिपुरा हासिनि जत लुखरनो तै तिनि फायनाय दारानि नेतृत्व फायनाय जत सिनि ताकु खुरनो खाका हामयाफोर जे अमा हायके डेभलपमेन्ट पॉलिटिक्स डेभलपमेन्ट गभर्नमेन्ट जॉइन खायमेनि बागै तै बसकानि सालो सिनि एमपी तै सारा त्रिपुरानो जों तैबो सुपारस्टेट खायनायनि त्रिपुरा हानो खायनायनि बागै समाय बेके जों बसकांगा गबायनाय